लोगोफोर नोंथांमोननो बाहाय मोनसे गोदान साख्रिनि आपडेट नोंथांमोननो लाबोना होफैनाय जादों। बे जाहैबाय OIL दैट मीन्स अइल इंडिया लिमिटेड बिनि साख्रि ओंखारदों बाहाय 10+2 बे साख्रिया गिदिर नङा अब्लाबो बयबो एप्लाइ खालामनो हानाय जायो। 10+2 जायो हायर सेकेन्डारि पास जाब्लानो जायो। बेयाव दङ क्लार्क आरो मोनसेया जाहैबाय कम्पिउटार जुनियर एसिस्टेन्ट आरो क्लार्क बेयाव दङ। दा बाहाय नोंथांमोना फारियै नायलांनो हानाय जागोन। दा बेखौ होनाय जादों एडभार्टाइजमेन्टखौ हेडक्वार्टार दुलियाजान जोंनि आसाम डिस्ट्रिक्टनिफ्राय होनाय जादों। आसाम स्टेटनिफ्राय डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टनिफ्राय होनाय जादों। नोंथांमोना बेयाव दा नायबा नुला मोनलांगोन नैबाहाय दङ नैबाहाय नोंथांमोना बेखौ नायनो लानो हानाय जागोन। बेनिफ्राय मोनसे खोथा बाहाय नायनांगौआ जाहैबाय टटेल पस्टआ 11था दंमोन बाहाय 11नि गेजेरावहाय नोंथांमोननि गेजेराव बा जोंनि गेजेरावहाय STनि थाखाय बाहाय रिजार्भ गैया। अब्लाबो जोङो नैबे आनरिजार्भ EOR दङ बाहाय जों एप्लाइ खालामनो हानाय जायो। 6था पस्ट दङ। दा बेखौ जोङो ओरैनो थास्लायस्लाय जों एप्लाइ खालामनोबो हानाय जायो। ओमफ्राय ओंखायनो जायफोरा इन्टारेस्टेड नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय फारि फारि नोंथांमोना बाहाय नायलांनो हानाय जागोन। क्वालिफिकेसन्सआव दङ नोंथांमोननो दहाय बुंखानाय जादों 10+2 नैबाहाय दङ हायर सेकेन्डारि 10+2 ब्लानो जागोन। नाथाय डिप्ल'मा थानांगोन नों मिनिमाम 6 मान्थनि डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन नों होमब्लासो एप्लाइ खालामनो हानाय जागोन। लास्ट डेटआ जाहैबाय जुलाइनि 8 तारिख नैबाहाय दङ लास्ट डेट जुलाइनि 8 तारिख बेयाव एप्लाइ खालामनाया बिसिमाव सौहैजोबनांगोन। अफलाइनसो दा प्रसेसा माबोरै दा लास्टसिम खिथालांगासिनो दङ। बेनिफ्राय एज लिमिट दङ STनि थाखाय जोङो 18निफ्राय स्टार्ट जानानै 35सिम सोलिगोन। ओमफ्राय गुबुनफोरखौ आं खिथाला नोंथांमोना ST जाखाजोबगोनानो। बेनिफ्राय बाहाय फारि फारियै केन्डिडेटनि रिलेक्सेसन दङ सेलेक्सन मेथडल'जि दङ बाहाय माबानिबो फ्रि जागोन बाहाय लिरनाय दंजोबो नोंथांमोना नायलांबा नुनो मोनगोन। बेनिफ्राय रिटेन टेस्ट जागोन। रिटेन टेस्टआव मा फैगोन बेखौबो जों एसे मिथिना लानो गोनां दङ। इंलिश जेनेरेल नलेज एवारनेस विथ साम कुइसन्स अन अइल इंडिया लिमिटेडनि सायाव 25% थागोन। ओमफ्राय क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड लजिकेल रिजनिं एन्ड मेन्टेल एबिलिटियाव 25%। बेनिफ्राय डमाइन अर रिलेभेन्ट टेक्निकेल नलेजआव दङ बाहाय 50%। टटेल 100निल' जानानै फैगोन रिटेन एग्जाम। बेनिफ्राय नोंथांमोनहा फारियै कम्पिउटार अपारेशन स्किल बाहाय खालामनांगोन जुदि पास जायोबा। बेनिफ्राय मेडिकेल फिटनेस ओमफ्राय एपइन्टमेन्ट फैनायनि नोंथांमोना बेफोरखौ एग्जाम होखांनायनि उनाव फारि फारि मिथिखागोन। बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय डकुमेन्ट भेरिफिकेसन बायदिसिनाफोर जेनेरेल इन्सट्राक्सन दङ बाहाय माखासे नोंथांमोना बेखौ फरायनो हागोन। दा माबोरै फरायगोन आं खिन्थागोन। बेनिफ्राय नोंथांमोननो जोबोद गोनांथारबा सिगांसिना जाहैबाय हाउ टु एप्लाइ। बेयाव हाउ टु एप्लाइआव नोंथांमोननि थाखाय नैबे फर्मेट होखादों मोनसे। बे फर्मेटखौ नोंथांमोनहा फिलआप खालामनानै हरनो हानांगोन आरो बाहाय सोरनो हरनांगौ बेबो बाहाय होनाय दंखायो। जोङो दा नायबा नुनो मोनगोन बाहाय होदों नैबेहाय जेनाखि दङ टु दा एडभार्टाइजार अइल इन्डिया लिमिटेड 4 इन्डिया एक्सचेन्ज प्लेस कलकाता 700001 वेस्ट बेंगल बाहाय फाथायहरनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि थाखाय नांगौ जानाय जेसेबांनाखि बाहाय दङ नैबाहाय फर्मेट दं बेखौ फिलआप खालामना हरनांगोन। फारि फारियै नोंथांमोना बेखौ फिलआप खालामजोबनानै डाउनलड खालामनानै लानानै फिलआप खालामनानै बेयाव एड्रेस होनायाव फाथायहरबानो जाबाय। दानिया बयनिबो सायाव कुइसना जानो हाबाय नोंथांमोना बेखौ बबेनिफ्राय मोनगोन बेसो आसोल खोथाया। बेनिखायनो नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनानै डाउनलड खालामना लानो हागोन आंनि साइडनिफ्रायनो। आं बेखौ डाउनलड खालामखानानै आं हगारफिननाय जादों। बा नोंथांमोना बेखौ आंनि डिसक्रिपसनाव हाबनानै डाउनलड लिंक दङ डाउनलड खालामनानै नोंथांमोना डिटेल्स फरायना लानो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगोन। बेखौ आं बेस्ट जागोन होननानै सानदों। ओंखायनो नोंथांमोना आं जाखिनि बुंदों बेखौल' नायालासेनो डाउनलड खालामनानै डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना फरायनानै गोसो मथन जुदि गोसोब्ला खालाम गोसो गैयाबा खालामाबानो जाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै हो आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक जेबो नङा। आरो नोंथांमोना साख्रिनि रादाब बा गुबुन इनफरमेसननि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय। गोदानब्ला गोजामखाबाथ' थेंक इउ। अब्ला लोगोफोर एसेनोसै।